आबैयाथ' दहाय फन हरदोंमोनलै, ओमफ्राय आं हरफिननायानो जायाखै। दा दसे थाना हरसै खोमालै। गोसोखांखाबाय बे आबैया आंखौ, बेखायनो। राजा जायख्लं। बाजै। लेखा फरायदों नोङो? औलै बाजै, जोंना आरो एग्जाम जासिगोन ना। दे होमबालाय मोजां फरायदे राजा। जागोन दे। ओमफ्राय जिरायना बाजै। नांथ'ला दे राजा, आं नोंखौ ओंखाम जानोसै नामा होननानै सोंफैदोंसोमोन। दसे थानानै जागोन दे। दे होमबालाय, थाथ' होमबालाय दे। दे होमबालाय। आदानि बाजैया जि मोजां खालै मालाय। आबा जायख्लं। आयै। दाना नोंनि बार्थडे खुंनो नागिरनाया नोंदानि हाबायाबो जाबावसिगोनसो। दे जेबो नङालै आयै, आदानि हाबाखौबो मोनजासिगोन ना, मोजांसो दा। मोजाङाथ' र' मोनजासिगोन अब्लाबो माने हाखु दाखुसो जाबाय नालाय, उफाय गैया। मिन्थिखादों आयै, बाजैयाबोथ' ओमफ्राय खथ्थ' मोजांखाना आयै। आफा सना, हानानिखौलाय माथो बुंनो नोमबाजैखौ। दे अब्लाबो आङो नोंनि बार्थडेखौ फिसायैब्लाबो खालामथारगोन। दे होमबा आयै। ओमफ्राय आं मोनसे कुइसन रोङाखैमोन ना आयै, नों दायो खिन्थादे आंनो। जागोन दे आबा। नानि? गाबोनहाय आं आंनि बिनानावखौ माखासे दख'ना लाबोनो खिन्थादोंमोन। ओमफ्रायथ' नों माखौ पसन्द जायो गाबोन बासिनानै नायदो। ओमफ्रायथ' बाजैजोंथ' गासैखौबो समायखागोन माथो मादै। गासैखौबो समायखागोनथ' आरो। जागोन दे आयै। आय' आंनि सनाबाना बिहामजो। ओमफ्रायथ' आंहासो बाजै गोदान मोनबाय ना मादै। नानि, जोंहा राजा उन्दैयाबो नोंखौ बिराद बिबाजै फसायखाबायनो। ओमफ्राय मा, मेहेरा दाबो फैयाखै? फन हराखै दाबो? हरथ'वाखैमोन आयै, आं हरदोंमोन, ओमफ्राय हमाखैनो माथो। बेसो माबा बुंबोदों नामासै मेहेरखौलाय? मायानो दा, नङाबा बोरै मिन्थिखो बेलाय? दों फैथारबाय। मादै, आं आइजों थांथ'नोसै। दे होमबा राजा, थांदो थां। गथ'आ बिराद दुस्थ'मोन बेबो उन्दैयाव, दासो एसे बारा दुस्थ' नंबावला। खायसे बिदिनो जायो न' आयै? हाबेनोथ'। दे बांद्राय नेबाय थानाङा, मिन्थिबाय? दा फैगोन बियो, दा थाब उन्दुबानो जाबाय नोंहाबो। जागोन आयै। आयु, आइनि महरखौ दहायसो नुथारबायहां। मा सानखो बिहामजो आइ? जेबो नङा आयै। रागा जोंबोला आयु हाबाब, थैगोनसैहाय सानैबो। आंना बिखुनजो जागोनफोरानोथ' मारै जाखो होमबा, गिदिरबो उन्दैबो? ओरैनोबाथ' जुलियायाबो जोबोद मोजां, ओमफ्राय आइ उन्दैयाथ' आयु। मा जाबावगोन होनबा बिदिबा? आबा सानाबो सफैयासै दाबो। फनबो हरदोंमोन आङो, गैया। दा दसे थानानै फैगोन आयै होनबाय, सफैयासै बेबो। सनाजों थांदोंमोन न'? जि लोगो जासोदों मालाय, दासो लोगो मोननाय नालाय। मोजाङानो दे आयै। आंथ' आंनि फिसालाफोरखौ बेफोरबायदि खुसि नुयोब्ला जोबोद मोजां नांखायो गोसोफोरानो। आरोथ' खुसियैनो थाखानांगौबा। जिरायथ' होमबा आयै। दे जागोन दे। मेहेरजों हाथरखिजों जुदि एसेबां मोजां मोनलायोबालाय, नोंसोरनि हाबाखौबो जाफुंहोथारगोन आङो। नाथ' बे माइया लाखिनो हागोन, ना आरो गुबुन सोरबा। मानो होनबा जायखौ हास्थायदों बेखौ मोनाब्ला गोसोफोराव जोबोद दुखु नाङोलै, आं मिन्थिगौ ना। जेरै गोदो गोदाय, एकदम गोदो गोदायहाय आरोना। बै गारबोनाय समफोराव आंहाबो बेसेबांबा हांमा थाबोदोंलै। मा होनबावनो, मा फोरमायबावनो दिनै। बेखायनो गुबुनफोरखौ बेबायदि नुयोब्ला गोसोफ्राव बिराद दुखु नाङो आंना। गुबुनाथ' मा मिथिनो दिनै, जायहा जाजादों बेसो मिन्थिगोन। बेखायनो नोंसिनि बाथ्राखौ आं बुजिनो नाजादों। हाले दावराव दावसिखौ लुबैयो ना माया नोङो? नोंजों जेननायाव गैस्राला। जायखिया मेहेरा नोंनि फिसालाबाबो गथ'फोरनि खुसिया जेराव बेनो जागोन। गाव थिग नङिखायनो मालायखौबो थिग जाजानो बाथारो बियो। दा जोंहा हाथरखि नानियाबोथ' बेसेबांबा मोजां ना गथ'आ। नाथाय नोंलाय बेफोरखौलाय बहा नुनो, सा साज्रांल' बेनाबाथाय साननायफ्रानो। बेनि खोथाखौबो सानबाय थायालै आङो। जाम्बिसो जालायलांगोन आङो। ओमफ्राय बेवाइफोर, खबरा मोजां ना? दाथ' नोंसिनि हाबाबो मोनजासिगोन नालाय। खबरखौथ' माथो बुंनो सानसोरां, बिदिनो गेजेरावनो। दे मोजाङानोलै, नोंसिनि खबरखौ खोनानानै मोजांबो मोनदोंना। ओमफ्राय नों आंखौ
ना सानसोरां माथो दुखु मोननांगौब्रा सिगांनि बाथ्राफोरखौलाय सिगाङावनो बावजोब्बायना आङो दालाय आरो बेफोरखौलाय मानोथो रायलायबाय थाबावनो ओमफ्रायथ' आइ एम रियेलि हेपि फर इउ एखनबा समावथ' आरो बिदियाथ' जाखायो नङाना बयहाबोथ' गावबागाव लाइफआव खुसि थानो मोन्थाय दंना नोंनायालाय नंगौ सानसोरां नोंबोथ' नोंनि गोसोजोंनोथ' सायख'दों जानांगौना आरो मोनसे लास्ट खोथा खिन्थानि आङो मेहेरा नोंखौ बिराद खुसियैनो दोनगोन ओरैनोथ' माने सायाव बियो मोद्लाखाना थेवबो जायखौ अनबाथाय अनो बियो ओमफ्रायथ' आं हमनो हाखाबाय बियो नोंखौ बिराद मोजां मोनखायो ओमफ्रायथ' बारा गोनो गोथो जाबाय थानांला आरोना जायखिजाया मानसिया फाल्थुबाबो ना मोजाङानो बेखौ आंनो बुंदोंना आरो आं मालाबाबो थगाया बिनि मेगनाव नोंनि थाखाय जोबोद अननाय नुदों आङो थारैनो बिराद मोजां मोनो बियो नोंखौ बेखायनो नोंबो दुखु होनो नाङा दे मेहेरखौ मेहेरादि नोंखौ बेसेबांबा मोजां मोनो जानो हागौ एसेबांथ' आंबो मोननो हायाखै सानसोरां थारैनो नों आंनि सासे जोबोद मोजां लोगो ओमफ्राय नों आंखौ एसे मोजां बुजियोना औ लोगो होनबायबालाय आरो माथोबाव मा फ्रेन्ड्स थारैनो नों आंनि सासे जोबोद मोजां लोगो सानसोरां एसेथ' लेट जाबाय र' होमबाबोथ' नों बिहरनायखौ लाबोबाय ना मानो होनबा नों जेखौ बुंगोन बेखौनो नाजागोन आरोना आङो लाबोनो नोंखौथ' गारनानै थांखायाना आङो आइया जेखि साना मानो फैखाबायलै आङो होमबाबो ओमफ्रायथ' सानसोरां नों आंनिफ्राय साबसिनखौनो मोनदों बेखौ आंनो बुंबाय थेवबो आंखौ नोङो दुखु मोनबाय बायदोंबा गोसो गोरबोनिफ्राय नोंखौ निमाहा बिनाय थाबाय मा दाथ' बेखौनो खाफालनि लिरनाय होननानै बुंनांसिगोन जानो हागौ जों सानैजों खाफालानो लिरनाय गैखायामोन दे जेबो नङाना माथो आरो दाबो बिदिबा नों आदाखौसो मोजां मोनो नों आंखौ मानोथो बुङाखै देनाय नोंसोरल' खुसियाव थाबानो जाबायना नों आंखौ बुङाखै ओमफ्राय सानसोरां आं दाबो बेखौ जेबोखौनो बुंथ'वाखै मानोथो देरि खालामबावखै देनाय बुंहैदोना थाबैनो गोसोनि बाथ्राफोरखौ थाब थाब बुंनांगौ दा जाम्बिलाय गोसोनि बाथ्राखौबो दाबो बुङा नोङो आरोथ' ना जोंखौ बेफोरबायदि मानसिफोरा हमदोंमोन ना बिदि जेबोआनो नङामोन मोनथिखादों आङो ओमफ्रायथ' आंनि फंबायखौ मोजाङैनो मोनथिखायोना दे बेफोरखौ टेनसन लाबाय थानाङा ओमफ्राय फैयासै मेहेरा माथो दा फैगोन दे सिन्था जानाङा ओमफ्रायथ' बिनि बिमायाथ' बिदिनोखासै जेबो मोननाङा बेखौ दहाय आइया खिन्थाखादोंमोन आंनो औ दे थाथ'दो दे होमबा आं उन्दुनोसैलै औ दे र' लोगोफोर सासे बिथांखौ माबा बुंनो सानदों आङो जेराव बेबो आंखौ लिरनानै हरदों नालाय मेयर गुंबा मेयर गुंबा आच्छाथ' नोंथाङा मा बुंनो सानदों फालाय माने लिरना हरफिनदों आरोना आरो खनसे लिरना हरबावदों बियो दासो बुजि मोनदों होमबालाय आङो माने बिथाङा बुंनो सानदों मेयर गुन्दा आरो नोंथाङा जुदि भिडिअखौल' नायनानै बुंदोंबा अके नामखौबो डाइरेक्ट लानोसै आं नोंखौ मुन गिबियावथ' नोंथांनो फोरमायनो सानदों आङो आंनि नामा मेयर नङालै भाइ मिथिबायना मेहेरसो माने एसे मोजाङै बुंहरबा मोजां जायो आरोना मा नोंनालाय बुंगोनबो बुंगोन एसे मोजांबो बुङा मेहेर गुन्दा बुंनो सानदोंमोन नाथाय नामा एसे मिस्टेक जाबाय नङा होमबा नाथाय मानि थाखाय बिदि बुंहरखो नों आंखौ नुदोंना ना नों आंखौ सिनायगौ ना मिथिगौ हा सना बेबायदि बुंहरनो ओरैबायदि सैयाखोमा आरो बिथाङा आंखौ आरे भाइ जुदि नों नायनोनो बायोबा नायनाङाब्रा दाथ' बिथांजो ना बिथां आंथ' बेखौबो मिथिला नाथाय एसे बेबायदि बुंलायनांगौ आरो नायनो मोजां मोनाब्ला माने कमेन्टबो लिरना आरोना नोंथांनि कमेन्टखौबो आंल' नुवाब्रा बयबोथ' नुखायोना अके जियानो जादोला आरोथ' आंनि नामखौ मोजां खोनासंफिनबानो जाबाय दे दे होमब्ला आं थांफिनसैलाय लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसडजों बेबायदि जानला मोनला लिरना हरबाल' मोजां मोनो खोमा खायसे खायसेया आंखौबो बुंहरो आरो बिदिनो औलै जोंनि भिडिअ हाबफैयाबानो जायो बेफोरबायदिया गावसोरखौबासो जबरदस्ति फैनो थिनो न' औथ' आरो दा बेबायदि बुंहरनानै माबायदि सिनायथि मोननो सानदों मोजां मोनिखौनो नायसोमसै ओमफ्राय बिदिनो बुंहरसै आरोना नों नायनो बायो अकेब्रा नाथाय गुबुनाथ' नायोना नोंनि थाखायथ' जों लाबोआखै नङाना जायफोर मोजां मोनो बिसोरनि थाखायसो लाबोदों नोंखौ मेगन सादों बियो मेहेर बेखायनो बेफोरबायदि बुंहरदों औथ' आरो इमि
दा माथो बुजिनांगौ होमबालाय आंखौ मेगन सानानैलाय मा मोननोब्रा दासान्दि मैयानो नुजादों होनबाय थाबाय नालाय बेखायनो बिदि बुंहरबाय बियो दा ओमफ्राय दुगा होनहरदोलायब्रा होनहरखागोन बे मा देखायो दिनै जोंखौ जाय अनोना जों बिसोरखौबो अननाय होफिनो आरो जोंखौ जाय मोजां मोना बिसोरखौबो थेंक इउ जोंनिफ्राय थेवबो खायसेना बांद्रायथारो आरोना बुंहरनायफोरानो जेरै सानदोंमोन बेबायदिनो जामारदों आरो बे हाबायाव मायाखौ माबाफोर हेंथा होगोन सानखाथारदोंमोन आङो आह नंमारगौसोआनो ओमफ्राय गथ'फोरानो खुसि दङब्ला मानोथो खुसि जाया फालाय बेलाय एखनबा समाव गथ'फोरनि खुसिखौबो नोजोर होनांगौ जोंनिखौबोल' सानबाल'थ' जायाना नै माथो आबा मेहेर ओमफ्राय हामानोथ एसे गोबाव जाबोखो नोंलाय जेबो नङालै मा जाखो आबा मेहेर मा जाखो आबा मेहेर आं दङ ना नोंनि आइखौ जेबो सानना दे आबा मेहेर दिनैबा मानोबा सिरि सिरि जाखो गामाखालिलाय माथो बिदि जाफेरामोनलाय गथ'आलाय बिमा फैनायखौनो मिन्थिबायदां बियो दे जेबो सिन्था खालामनाङा अखा थाइफ्रिनायखौ नुवाखै नोङो नुदों ओमफ्राय बेखौ सिबनोसै आरो नाङा लोमजागोन गगा मोनगोन ना जेबो नङालै मेहेर दानोबा सिबखांगोन आं बुंनायखौ खोनायाखै नोङो खोनादों र' एसे ल'खासै अखायाबो बांद्राय हाखायाखैना थाइफ्रिदोंल'सो दोन मावनाङा होनदों आङो गावहाबा मैयालाय फैदों गोसोआनोथ' मा खालामबावनो आंनालाय बिमायाबा ओमफ्राय मा खालामफैखो मैयाबा दाबो रावबो जेबोखौनो बुङा माथो दहायनिफ्रायनो बुंगासिनो आं मानो मानिया फालाय नोंखौ मावनो थिनथारदों नामा जानला मानला माथो जाखो मेहेर एसेल'सै दा ओरै हर बेफोरखौ मावनांलाया नोङो जानो गोनां हिनजाव गोदाना बिदि जायो नामा थार मेहेर आरो नोंबो आरे मोजां बुंबाव माबा बेनाबो थुदा मेहेर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोनलाय गाज्रि मोनबालाय माथो जेबो बिदि होनबावनो आरो बुंहरनालै ने